Hello लोगोफोर, welcome back to the MJ Stream channel. ओमफ्रायहाय दिनै आङो खास नङा, मैया अमा सिथारदोंमोन जोंहा न'आव. दा बिनि हारा हुराखौ माने संदों, आं नोंसिनो श' खालामनो लादों. इन्जय खालाम. दा आं थबसियाव लादों बानलु, सामब्राम गुफुर बेखौ देनि. गेब्लेबाय बानलुआ. बेखौ आङो गेसावनो अर सुदों, माने बिथिंहाय गेसावनो बानायथ'दों. दसे अरजों सान्दि होनानै बेखौ गेसावनो बानायथ'दों. बेखौ दै बुरजा होनानै दोनदों आं दासो. माने मैया बुस्थुखौ रुखादोंमोन, ओमफ्रायहाय जेबो होआखै आरो दा ओरैनो आङो दै होदेरबावदों. गोदौबाय थादों. बे माने बेदरा खर'नि, ओमफ्रायहाय बिदिनो माखासे हारा हुराखौ लगायजोबनानै दोनदों. बेखौ मैया मोनायाव आइआ रुदोंमोन, ओमफ्रायहाय जेबो होआखै, हालदै संख्रि बेफोरखौ होआखै, ओमफ्राय मस्ला बेबो होआखै. बेनिखायनो आं बानलु देदों. दा आं बेखौ लगायनोसै. दा आं सारायखौ अरदाबाव लाबोबाय, ओमफ्रायहाय अरावहाय संदों नै. अरा रोहो रोहो जोंदों, थाब मोनसिगोन. दैया रानबाय. आं मबाइल लाइट होनो गोनां जाबाय, एसे खोमसि. दा बिनि सुपखौबो लोंनोसै, बिदैखौ दोननोसै. दा बेयावहाय संख्रिना लानांगौ, बेखौ नायनोसै. बिनिफ्राय जाबाय. जेसेबां गोबावहाय रुबाय थागोन, बिनि मेजेमा माने मोजाङै ओंखारगोन, ओमफ्राय गोथाव जागोन, मिलौदो जागोन. गोबाव रुयोब्लासो गासै माबाफ्रा ओंखारजोबो. बेनिखायनो गोबावैनो रुबाय. जोंना ओंख्रिया मोनबाय, स' आङो एसे हारा मुराखौ नागिरदों. ओंख्रिया जाबाय नै. गरमबाय, अराव थानायनि खोथा, दा गरम मोनबाय. ओमफ्रायहाय बेदरा मोनबाय. नुदोंना लोगोफोर? सोरबा सोरबा जानो लुबैबाय नामा? आं बिदि हारा मुराखौ बिराद जानो मोजां मोनो. माने हाराखौ जों जानांगौ आरो ना. हारा माने हारानि सिङावथ' जों मिथिखायो, बेवहाय मोनसे माबा होनो, बर'नि मा होनोमोन, बन मेरौ थायो. दा जों बेखौ जायो, माने बे बिराद टेस्टि जायो आरो एसे गरम मोनो, फांखा लगायनि. एसे थान्दा जाथोंसै. दा माखासे बन मेरौ जानानै माने बन मेरौनि माखासे बेनिफिट दङ, जायखौ जों बांसिनानो मिथिया जानांगौ. मोनसे हरमन थायो, बे हरमना जाहैबाय एडिपनेक्टिन. बेयो माने स्मुथ डाइजेसन खालामो स्टमाकखौ, ओमफ्राय बिनिफ्राय माने माखासे गारायफोरखौबो हिल खालामो होननानै जों मिथिनो मोनो. ओमफ्राय माने दैलि बेसिसाव जों बेखौ जानाङा दे, खिन्थु मानो होनोब्ला बियो 96% बेयो माने फेट्सनि बानायनायसो बन मेरौआ. स' दैलि कनजिउम खालामबा जों माने थिग जानाय नङा आरो, बेनिखायनो सम सम जों जानांगौ. ओमफ्राय मोनसेया जाहैबाय, बे बोराय बुरैनि आथिं आखाइ सानायाव जे बोरमा आथिं जाहोयो, बे जाहैबाय माने बियो जइन्टस, जोंनि मानसिनि हारानि जइन्ट्सआवहाय माने सानाय सुनायखौ माने एसे माबायो जाहैदों,
दा आं बेखौबो मोनदों ओमफ्रायहाय बेनिखायनो माने बोराय बुरै जाब्ला माने बोरमा आथिंखौ जाहोनायखौ जों नुनो मोनो आरो गामिफ्राव दा बन मेरुआ माने इनसुलिन लेभेलखौ समान खालामो आरो बेयो मा डायबेटिसनि चान्सेसखौबो एसे डिक्रिस खालामना होयो आरोना लवार खालामना होयो माने एसे नर्मेलाव खालामना होयो स' बेखौ जानाया मोजां आरो बन मेरुआथ' 96% फेट्स थाबाय नालाय दा बेखौ बारा जानाया थिग नङा ओमफ्रायहाय बिनि माखासे बेनिफिट्सफ्रा जेरै बुंदों जइन्ट्सफोरखौहाय एसे जइन्ट्सनि फांसनफोरखौ एसे मोजां खालामो इमप्रुभ खालामो ओमफ्राय इमप्रुभ खालामनानै ओमफ्राय ब्लाड लेभेल माने मोदोमाव मोजां साप्लाइ अक्सिजेनखौ खालामनो हायो ओमफ्राय आरोहाय मा होनो गारायफोरखौ सोखायो रिपेयार खालामो वुन्ड्सफोरखौ रिपेयार खालामो बिनिफ्राय बेबायदिनो ब्लाड लेभेल सुगार लेभेल इनसुलिन लेभेलखौ नर्मेल खालामो आरो डायबेटिसफोरनि थाखाय माने बिसिनि माबाखौ लवार खालामना होयो आरो दा बेनो माखासे बेनिफिट्सआ आं एसेबां मिथिया अब्लाबो जेखौ मिथिदों बेखौ माने खिथादों बिसोर शेयार खालामदों दा आं सामस लाबोनो बावबाय भारायानो बेखौ आं जानायनोसै गोथाव जाबाय दा बिदि होननानै माने बारा जाजाबाय थाया उदैया गाज्रि जानो हागौ स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामदो आं बारा रोङा खिन्थु आं सोलोंगासिनो ब्लग खालामनो स' okay see you in the next video bye bye